हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि दिनैनि सेकेन्ड ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय दा जोङो दिनै शुक्रबार बाजार ना दा जोङो दिनै बाजाराव थांनो नागिरदों जों बाजाराव मा लायो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय थ'दो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै थांफाबाय थादो नोंथांमोनहाबो बाजाराव কোনটা দিতে এটা 50 বেচা আছে 40 টাকা লোক এসে দুলা সব পাটা এগুলা সব পাটা এটা না পাবো দাদা আরে রাহুল এটা উঠে দে প্লাস্টিক মনছে প্লাস্টিক আর একটা দুনিয়া সকিমান 50 টাকা 50 লোকেল 20 টাকা মান দে কত টাকা 20 টাকা দুনিয়া লোকেল দাম লোকাল আধা কেজি 25 টাকা লাভ 저 포를 타자요. 해달라면 타주지 않아요? 몰라 힘 안 몰라? 비싸기지? 올라가다. 이제 이제. কত কমে কত ও 60 টাকা দিল ওই গেল হচ্ছে আর কি দেবে
खालि बुमानि गम गावखाबायबो मैथाया बेसेबां बै मैथाया मैथाया 10 थाखा मुथा हलाय 10 थाखा जेरावबो मैथा न'आव सफैबाय मा लाबोखो मोनबायबो जोंना ओंख्रिया आयौ ओइ सिजौबनांगौ आमलाय दहाय बाजाराव लाबोफानाय जाखांखाबायमोन आं खावसे ओमफ्राय नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै दासो गोसोआव फैदों आरो आं हागोन ना हायाथाय मोनथाम लादोंमोन नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनहा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आंनि हासबेन्डआ सिगांनिफ्रायनो इउटुब चेनेल खुलिदो होनबाय थायोमोन ओमफ्राय खिन्थु आं लाजिनाय मोनोमोन आरोना एकदम केमेरायाव फैबानो मा रायलायनो मा मानो बिदि जायो एकदम गोसोआवनो फैया आरो एकदम केमेरायाव फैनाय लोगो लोगो बा केमेरा गैयियावथ' मा बुंनो गोसो जागोनथाय ओमफ्राय केमेरायाव फैबाथाय बुंनोनो हास्राया ना लायनोसै थ' गावना लोगोफ्रानो सानै दङ हनै गावसिना लोगोफ्रानो सानै दं लोगो गैयाबासो थांफा जागौमोन सिगांनिफ्रायनो इउटुब चेनेल खुलिदो बिदि होनबाय थायोमोन आरो ओमफ्राय नों फेसबुकआवलाय बोरैथो फट' आपल'ड खालामो बेबोथ' बेबायदिनो ना बिदि होनोमोन आंबो सानबाय आरो ओमफ्राय फेसबुकआवबो जेरै फट' आपल'ड खालामो बिदि होनदों फेसबुकआवलाय बोरैथो आपल'ड खालामो नों फट'खौलाय नों लाजिया आरो फट' आपल'ड खालामनो बेबोथ' मोनसे मेम'रिसो थागोन ना बेबायदि होननाय नों मा खालामबोदों नों सिगांनिफ्राय मा मावबोदों मा खालामबोदों बेथ' मोनसे मेम'रिसो थागोन ना बेबायदि होननानै बुङोमोन आरो ओमफ्राय आं दा लाजिनायखौ दोननानैबाबो आं सानबाय आरो बिदि खालामथारनो सानबाय आरो थेवबो खालामनो सानबाबो गोसोआनो लाजियो एकदम
खुगायावनो फैया मा बुंनो मा मानो सासु मासु बिदि जालाजोबो आरो खिजानि खालामबाय थाबा जेबो मोननाय नङा नोंसोरबो सापर्ट होलाङोब्ला जेरै फेसबुकाव जे गावनि फट'खौ आपल'ड खालामोबा लाइक बुरजा मोनो कमेन्ट बुरजा मोनो बेफोरखौ नायनानै गोसोआ गोजोननाय मोनो बेबायदिनो नोंसोरबो मोनसे आंनि इउटुब बे आंनि ब्लगावहायो लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब बेफोर भिउस बेफोरखौ बुरजा नुयोब्ला आंनि गोसोआबो थुलुंगाखांनाय फैगोन आरो माथो अनेक मानसियानो आंखौबो सापर्ट खालामोलाय आंखौबो मोजां मोनो आंनि भिडिअखौबो नायनो मोजां मोनो बेबायदि साननानै एकदम गोसो जागोन आरो जोंबो गुबुन इउटुबारफोरखौ बोरैहायो सापर्ट खालामो बिदिनो आंखौबो सापर्ट खालामबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोनहा आं हागौमानि मोजाङै खालामनो नाजालांबाय थागोन आरो केमेरायाबो बारा मोजां नङा बेजोंनो आङो बिराद नाजानो गोसो जादों आरो आङो नोंथांमोनहा सापर्ट खालामलांबानो जाबाय मोनखांजोब्बाय जानोसैलाय दहाय बाजाराव लाबोनाय मैथाजों ना मुला खाजि गैला बेनोसै दिनैनि आंनि ब्लगा एसेयावनोसै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय